जों बर'सा देरहासार होनै हब्राबोनानै दिनै जों देरहादोंथ' जोंहा दिनै मा गैया जोंनि रावा एसेल' थांलायलांबाय बै समनि स्ल'गान लामायाव नों आं गथ' गथाय बैसो जानाय मानसिफोरा आखायाव बेननान लायो एबा निसान लायै होनबोदोंमोन 14 नभेम्बर गोथार सान जों सोलोंगोन बिमानि रावजों बर'नि राव थांनानै था बर' थुनलाइ गेवलांथों जोबथारनायाव बर'सा बे लामा दिंथिनाया दिनैसिम गैया बेखौनो रिपिट खालायफिनो दानि जेनेरेसना गोदान आथाला मिन्थिया 14 नभेम्बरा मा बेखौ बिसोरनि गोसोआव सोना होनो दिनै जोङो बुरखांफिनदों जोङो देग्लायनिफ्राय जोङो बे स्ल'गानखौ होफिनदों आरो गिदिंफिनदों आं खावलायो एसेबां मोजां रेगे रेगां मावनो नागिरनायाव मावथिफ्रा मावनो नागिरदों बर' साहित्य क'क्राझार बर' साहित्य सभानि मावथिफ्रा मावनो नागिरदों जोंहा दा नुजाफैनांगौल' रायजोफोर आखाइ खबजोबो आं नोंसोरखौ खावलायो ओइ नैबे जोंनि गोदान बर' साहित्य सभानि मावख'आव मा जानो नागिरदों नायफै दिनैनि बे फुंबिलायाव आंजों लोगोसे खुंफुं आफादनि मावथि नोंथांमोन आरो आंजोंनो जिरायफानाय क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि मालिनां आफादगिरि आरो नुजाफैनो हानाय रायजो जोबोर गोजोननाय जासिदों नोंथांमोननो मानोना 14 नभेम्बरा सफैनो जोंहा आखायाव सानब्रैसोल' दंसै जों गाजा गोमजायै खुंगोन सावरायनो गोनां मेला जोंना रेगे रेगां जागोन आरो बेखौ नुनो गोजोननाय मोन्दों आं जेरै देग्लाय सेन्ट्रेल बर' साहित्य सभाया दिल्ली बादियाव राजथावनियाव खुंहैदों बयबो जोंबो मिथिजादों बा मिथिजागोन जोंबो देग्लाय क'क्राझाराव ओरैबायदि खुंदों ओरैबायदि प्रग्राम लादों जि प्रग्रामखौ लानायखौ नुयोब्ला खोनाहैयोब्ला जोंनि दुलाराय बर' रायजोफ्रा मिथिसिगोन जे 1952आव दिनैनि बे 14 नभेम्बरावनो जोंनि बर' साहित्य सभाया खुन्थिया गायसनदोंमोन मा होननानै खुन्थिया गायसनदोंमोन जों बिमानि रावजों सोलोंथाइ लागोन बिमानि रावजों सोलोंथाइ लानानै जों गोरों गोरा जागोन गोरों गोरा जानानै जों हारि महरै थांनानै थागोन बे सिमाङानो जाहैबाय जोंना समायखिरा लानाया बै समनि स्ल'गान लामायाव नों आं गथ' गथाय बैसो जानाय मानसिफोरा आखायाव बेननान लायो एबा निसान लायै होनबोदोंमोन 14 नभेम्बर गोथार सान जों सोलोंगोन बिमानि रावजों बर'नि राव थांनानै था बर' थुनलाइ गेवलांथों जोबथारनायाव बर'सा देरहासार जों बर'सा देरहासार होनै हब्राबोनानै दिनै जों देरहादोंथ' जोंहा दिनै मा गैया जोंनि रावा एसेल' थांलायलांबाय ओंखायनो बै जे 1952निफ्राय जों जे स्ल'गान होयै लामा दिंदोंमोन बे लामा दिंथिनाया दिनैसिम गैया बेखौनो रिपिट खालायफिनो दानि जेनेरेसना गोदान आथाला मिन्थिया 14 नभेम्बरा मा बेखौ बिसोरनि गोसोआव सोना होनो दिनै जोङो बुरखांफिनदों जोङो 14 नभेम्बराव साराय 9टानिफ्राय नैबे जोंनि अफिस थावनि जों बिनिफ्राय गिद थांनानै बै जोंहा जे थाना दं थानानिफ्राय जों मेजेर खर'जों गिदिंबोफिनगोन ओमफ्राय जों बेनिफ्रायनो जिरायगोन बेल' उद्देश्य जोंनाव नङा जोङो बोसोरे 14 नभेम्बराव थुनलाइयारि हाबाफारि जों लाफायो मा थुनलाइयारि हाबा लाफायो जों खन्थाइ आवरायनाय गथ' गथायफोरनो सावगारि बोनाय गथ' गथायफोरनो मोसानाय खननाय बेफोरजों जों गथ' गथायफोरखौ साबजेक्ट खालामो दिनै जोङो गावनि बिमानि रावजों सोलोङै रोंना लानानै नोंनि गथ' गथायानो दिनै इन्जिनियार डाक्टार आंनि गथ'आनो दिनै प्रफेसार जोंहा मा गैया थांनानै थानो जनै जोङो दा कालसार दङ जोंहा बेजों जोंखौ मिथिजोबो दा बिदि होननानै जोङो 14 नभेम्बरा मा गथ'फ्रा दा एसेबो मिथियैखाय जोङो मिथिहोनो जनै जोङो देग्लायनिफ्राय जोङो बे स्ल'गानखौ होफिनदों आरो गिदिंफिनदों आं खावलायो एसेबां मोजां रेगे रेगां मावनो नागिरनायाव मावथिफ्रा मावनो नागिरदों बर' साहित्य क'क्राझार बर' साहित्य सभानि मावथिफ्रा मावनो नागिरदों जोंहा दा नुजाफैनांगौल' रायजोफोर आखाइ खबजोबो आं नोंसोरखौ खावलायो ओइ नैबे जोंनि गोदान बर' साहित्य सभानि मावख'आव मा जानो नागिरदों नायफै आरो नोंथांमोनहा मिथिगौदि
बे खुंनो लानाय 16 नभेम्बरा कारागावआवसो जानो गोनांमोन। दिनै हरखाबै जानो गोनां जानाया जाहैबाय दहायनो बिथां आफादगिरिया होनखाबाय जोंहा गोदोनिफ्रायनो खुनु लाइ लथर जेबो गैयामोन, गावनिनो हा सिथाबसे गैयामोन। दिनै बिटिआर सरकारा जोंनाव अननानै हाजों समेत मावख' सालायनाय बिल्डिं जोंनो हगारना होदों। दा जोंहा मावनानै देखायनांगौल'। फै रायजोफोर, जोङो मा मोनदों मोनाखै नायफै। नोंथांमोननि बे अफिसा, जोंनिनो बे अफिसा, बाहायनो जिराय जिराय जोङो जोंनि थुनलाइ जौगानायनि, नोंनि गथ' आंनि गथ' बर' रावखौ सोलोंहोनायनि जों सावरायगोन। जोबथारनायाव आङो देग्लायनि बे जानो गोनां 16 नभेम्बर खुंनायाव आंखौ बानजाय आफादनि मासिगिरि होनानै नोंथांमोनजों जयै लारिसेयै बे स्ल'गानाव थाफानो मोननानै आं जोबोर गोजोनदों आरो रायजो राजाखौ बरायनो मोननानै आं जोबोर गोजोनदों। जोंनि मेसेजआ जेरावबो गोसारनानै थाथों, जोंनि मावनो गोनां बै दिननि 16 नभेम्बरा मोजाङै मोजां जालांथों, बेखौनो होननानै आङो आइ आफाफोरखौ, रायजो राजाफोरखौ आखाइ खबजोबै दहायनि बादि खेबसेबाव आरो होनबावनो सानदों, फै नोंथांमोनहा गिदिर गिदिर ओइ दिन जोङो जयै जों लारि स्ल'गान होयो आरो मिटिंखौ खोनासङो। दिनै गोथार फुङाव आङो आंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथानिफ्राय नुजाथिफैनो हानाय आंनिनो मावसोम हान्जा बिथांमोननिसिम आरो मिडियानि बिथांमोननिसिम फुंबिलिनि आंनि गाहाम हामलायनायखौ आङो आफादगिरि हिसाबै जासिहरग्रोनाय थाबाय। दा जोंहा बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे जोङो फैगौ 16 नभेम्बर 73थि 16 नभेम्बर खुंनाय जागोन जे बर' थुनलाइ आफादनि गोथार मोनसे जोनोम सान। बे जोनोम सानखौ बिथा खालामनानै जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै मोनसे गिदिरथार मोनसे जोङो हाबाफारि लादों जे जोङो दिनैहाय जिहेतुके गोबाव बोसोरनि उननिफ्राय जोङो माने जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा बेबायदि मोनसे गावनि थाखानाय मावख' गैयैयाव जोङो गुबुन गुबुन बोसोरफ्राव गुबुन गुबुन थावनियाव थांनानै 16 नभेम्बरखौ खुंफुंनाय हाबाफारि लाबोदोंमोन। नाथाय देग्लाय जोङो जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा थैथाब थांथाब नाजानायनि गेजेरजों जोंनि बिटिआर खुंगिरि बिथांमोननिफ्राय जोङो नैबे दब्लायसे हाखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो बेखौ मुंख'नांगोन जे जाय बिथांमोनहा जोंनि बे हा मोननायाव जोंखौ मदद खालामदों, जे जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर चिफ मुस्रि प्रमद बर' बिथां आरो हानिनो बिथां रन्जित कुमार बसुमतारी आरो बेजोंनो लोगोसे जोंनि सोनाब क'क्राझार बियाबनि MLA मानाव गेदेर मुस्रि लरेन्स इस्लारि, आरोबाव जोंहा दंबावो जोंनि क'क्राझार मिउनिसिपालिटिनि चेयारपारसन मुस्रिमा प्रतिभा ब्रह्म, बिथांमोननि मददजों बिथांमोननि नाजानायजों जोङो नैबे दिनैहाय जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा मोनसे गावनि होननाय जोङो 1 बिगानि जख'यै मावखुलि मोनदों। जाहाथे जोंनि दख'रानि सिङाव थानाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफ्रा दिनैहाय बिराद गोबाव बोसोरनि उनावहाय जों मोनसे जे मावखुलि मोनदों बेखौ मिन्थिसार होनायजों लोगोसे गोदो गोदायनि जेरैबादि 16 नभेम्बरखौ खुंबोदोंमोन, जों जेब्ला उन्दै उन्दैमोन जोंहा गोसोआव दङ जे लामा लामा हसिख्रावनाय बर' थुनलाइ आफाद माने गोथार जोनोम सान होननाय
बेबादि जोङो दिनैहाय मोनसे रिलि खालामनायनिबो मोनसे हाबाफारि लादों आरो जोङो बेनि सायावनो सावरायनो होननानै जोङो जोंनि गेजेरनिफ्राय जोङो बेवहाय माने जोंनि क'क्राझार मिरु मोनसे फोरोंगिरि ट्रेनिं सेन्टार BTCनि प्रिन्सिपाल बिथांखौ जोङो फुंखा सुबुं हिसाबै लाबोनानै बिथांनि गेजेरजोंनो माखासे थांखि खानाय जोंहा सावरायमेलबो जुथुमगोन आरो बे सावरायमेलखौ जोङो जोंनि फरायसालिनि गथ'सा आरो जोंनि रायजो राजा आइ आफामोनखौ लानानैनो जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ खुंफुंगोन। जेब्ला फैगौ 16 नभेम्बरा जोंनि खाथियाव सौफैयो होमब्ला जोंहा गेदेरथार मोनसे जोंनि हाबाफारिखौ जों जाफुंहोगोन। मुंख'नो गोनां जे जोंनि बर' हारि राव हारिमुखौ जौगासार होनायाव मुलुग दरबाराव मिथिसार होनो होननानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो हारिमु आफाद आरो लोगोसे जोंनिनो दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जथायै खुंनायाव दिल्लीयाव मोनसे मैखोमै बिथांमोनहा थांखि लादों जे बड'लेण्ड महत्सब होननाय बेखौ खुंहैगोन ओइदिननो 15 आरो 16 नभेम्बर खालि। दा बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाहैनो हानाय नंला होननानै जोङो जोंनि गेजेरनिफ्राय जोङो बुंबोगासिनो दङ। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि जेखिनि खुंनो लानाय बेखौ जोंहाबो थारैनो बिराद मोजां जादों होननानै जोङो सानदों। नाथाय जोङो जिहेतुके जोंहा आगुआवनो बे जोंनि हाबाफारिखौ जोङो सिगाङावनो सानबोनाय हिसाबै आरो गोदानै जोंनि मावखुलि मोननाय हिसाबै जोङो बेखौ मावफुंनो होननानै गिदिरथार मोनसे रेलि खालामनो होननानै जोङो आखायाव लानायखाय दिल्लीयावबो जोङो थांनायाव जोंनि क'क्राझार दख'रा जेनाखि गुदि बर' थुनलाइ आफाद बेनिफ्राय सासेबो सोद्रोमायानो बाहागो लाहैनो हानाय नंला। बेनि थाखाय जोङो दुखिथ'। जायखिजाया जोंहा दिनैहाय जोंनि मावखुलि मोनदों, जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाखौ आङो बेजोंनो खावलायहरो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा फैगौ 16 नभेम्बराव लैहोर मदद खालामफैयो आरो फरायसालि मोनफ्रोमबो जोंनि आवथाव थानाय गोजौसिन गेजेर माने बेफोरबायदि फरायसालिमाफ्राव थांनानै जोङो फरायसाफोरखौ खावलायहैदों, प्रिन्सिपालफोरखौ, हेडमास्टारफोरखौ, हेडमिस्ट्रेसफोरखौ लोगो हमनानै जाहाथे फरायसालिफोरखौ जोंनिसिम दैथायहरो बेखौ बे हाबाफारिखौबो जों लादों। बेखायनो जोङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरजों जों आरो गले गले खावलायहरो रायजो राजाफ्राबो जाहाथे जोंनि बे गेदेरथार हाबाफारियाव मदद खालामफैयो। बेखिनिखौनो आङो बुंबाय। गोबां दङमोनब्लाबो उननि बेलायाव बुंगोन होननानै आङो मिजिंथिना थाबाय। गोजोन्थों।